हेल' फ्रेन्ड्स, दिनै सानखौराङाव थानाय ग्रहफोरनि सोमोन्दै बिसोरनि मुंफोरखौ मिथिना लानि फै। सानखौराङाव थानाय साननि सोरगिदिं ग्रहफोरा गावजों गाव मोनसे थि जानथायनि बोगथाबमा बोलोजों बोगथाबलायनानै थायो जायखौ होनो ग्रेभिटेशनल बाउन्ड सिस्टेम। आरो बे ग्रहफोरा साननि सोरगिदिं गिदिंबाय थायो। दानिया फैदो सानखौराङाव थानाय ग्रहफोरा फारियै बुध ग्रह। बुध ग्रहआ सानखौराङाव थानाय बयनिख्रुइ फिसासिन ग्रह। बे ग्रहआ साननिफ्राय 58 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहआ जेबो ग्रहसा गैया। बे ग्रहखौ रमान गड अफ कमार्स होननानैबो मिथिनाय जायो। शुक्र ग्रह। शुक्र ग्रहआ सानखौराङाव थानाय नैथि ग्रह। बे ग्रहआ साननिफ्राय 108 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहखौ बयनिख्रुइ गुदुंसिन ग्रह होननानै बुंनाय जायो। बे ग्रहखौ फुंनि आरो मोनाबिलिनि अलंबार होननानैबो मिथिनाय जायो। बे ग्रहखौ रमान गडेस अफ बिउटि होननानैबो मिथिनाय जायो। बुहुमा जादों जिब थाग्रा ग्रह। बे ग्रहखौ नीला ग्रह बुङो। बे ग्रहआ साननिफ्राय 150 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहआ मोनसे ग्रहसा दङ। बे ग्रहसाया जादों मंगल ग्रहआ साननिफ्राय 228 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहखौ गोजा ग्रह रेड प्लेनेट होननानै बुंनाय जायो। बे ग्रहआ मोननै ग्रहसा दङ। बे ग्रहसाफोरा जादों फबस आरो डेमस। बे ग्रहखौ रमान गड अफ वार होननानै मिथिनाय जायो। बृहस्पति ग्रह। बृहस्पति ग्रहआ सानखौराङाव थानाय बयनिख्रुइ देरसिन ग्रह। बे ग्रहआ साननिफ्राय 779 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहआ गासै 63 था ग्रहसा दङ। बे ग्रहखौ रमान किं अफ गड होननानैबो मिथिनाय जायो। शनि ग्रह। शनि ग्रहआ सानखौराङाव थानाय मोनसे आसिथाम गोनां ग्रह। बे ग्रहआ साननिफ्राय 1427 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। बे ग्रहआ 62 था ग्रहसा दङ। शनि ग्रहखौ रमान गड अफ एग्रिकालचार होननानैबो मिथिनाय जायो। इउरेनास ग्रह। इउरेनास ग्रहआ जादों सानखौराङाव थानाय मोनसे गोथां ग्रह ग्रीन प्लेनेट। बे ग्रहआ साननिफ्राय 2871 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ।
बे ग्रहआ गासै 27टा ग्रहसा दङ। सानखौराङाव थानाय बे ग्रहखौ एन्सियन्ट ग्रीक गड होननानै मिथिनाय जायो। नेपसुन ग्रह। नेपसुन ग्रहआ जादों सानखौराङाव थानाय बयनिख्रुइबो सुसिन ग्रह। बे ग्रहआ बयनिख्रुइ गोजानसिनथार जानथायाव थायो। बे ग्रहआ साननिफ्राय 4498 मिलियन किल'मिटार जानथायाव दङ। नेपसुन ग्रहआ गासै 14टा ग्रहसा दङ। बे ग्रहखौ सानखौराङाव थानाय रमान गड अफ सी होनना मिथिनाय जायो।